गोसोआ फागोला नोंनि थाखाय। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय नङासै? बे भिडिअनि सिंगारा सोर आरो बिथाङा बबेनि? नोंथांमोना थारैनो मिथिनो लुबैमारदोंबा अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय था। आरो आं नैबे समाव फोरमायखानो नागिरदों बे एलबामनि सिंगारा जाहैबाय दावहारु बसुमतारी आरो बिथांनि मेगना थाइनैबो खाना। स' माबायदि बिथांनि मेगना थाइनैबो खाना जानाय बेनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि आबुङै मिथिनो लुबैदोंब्ला अन्नानै आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलां। आरो जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायदों बिथांमोना अन्नानै आंनि बे भिडिअखौ गासैबो लोगोफोरनो शेयार खालामनानै होयो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। हेल' फ्रेन्ड्स, वेलकाम बैक टू माय चैनल बाइडी मwiya abir। नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो। आरो दिनैनि टपिकआ जाहैबाय जे आङो नैबे समाव दावहारु बसुमतारी मेगन खाना सिंगारनि न'आवहाय दंफैयो। आङो दिनै बिथांजों स्पष्ट भाबै आङो दिनै सावरायनो फैदों। बिथाङा माबायदि, बिथांनि न'खरा माबायदि, आङो स्पष्ट नोंथांमोननो नैबे समाव आङो देखायलांगोन। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। गिबियाव आङो बिथांनि न'खौ दान्दिसे देखायनो नागिरदों माबायदि। नैबेनो बिथां दावहारु बसुमतारीनि न'आ। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। स' फैदो बिदिबा जोङो भिडिअखौ एसे आवगायलांदिनि। नैबे समाव दावहारु बसुमतारीखौ आंनि बाइडी मwiya abir चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा दावहारु बसुमतारी। गामिया जाहैबाय बर्नदिपार, सुवापुर, थाना गरेस्वर, बगामाथि रडजों। गोजोननाय थाबाय एड्रेसखौ खोन्थानायनि थाखाय। दा नैबे समाव नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दावहारु बसुमतारीया माबायदि। आसलथे नोंनि मेगना थाइनैबो नुमारा नामा? बिदिनो थाइनैबो नुवा। आङो बिदिनो खुनुरुखुम खस्थ'यैनो सोलिनानै थायो। न'आव थाबा माने बिदिनो आन्दाजों सोलियो आरो आङो। थाबायनो हायो हारसिंनो? औ, हारसिं हायो। दुगैनाय मानाय बेनिफ्राय बेखौ माबोरै सोलियो नोंथां? बिदिनो जेनेबा आङो दुगैनाय बायदिखौबो जेनेबा बे हारसिंनो खालामो आरो। माने न'आव थायोब्ला गासैखौबो माने हमनो हाजोबो आरो। गुबुन जायगायाव थांबासो एसे माने उसुबिदा जायो। नोंथांनि मेगना जोनोमनिफ्रायनो खानाखामोन ना देरनानैसो खाना जानाय? बियो जोनोमनिफ्राय नङा। जोनोमनि 7 मासाव बे माने मोनसे बेरामाव जादों आरो। बेखौ माने बोराय बुरैफोरा होनो बे आइ बसन्त होननानै। बेयो बेरनानैहाय जादों आरो माने। बेनिफ्राय थाइनैबो मेगना? औ, थाइनैबो खाना जादों आरो बिदिनो। गोजोननाय थाबाय। बेनिफ्राय नोंथांनि मेगनखौ फाहामनो थाखाय बबेबा डक्टरफोरनाव लांनाय जादोंमोन नामा? लांनायाथ' बिदिनो लांदोंमोन माने नेपालाव आरो। जोबोद खस्थ'यै थांदोंमोन आङो। बिदिनो रायजो राजाफोरनिफ्राय एसे एनै माने बिदिनो 10 थाखा 20 थाखा माने खांथिंलाबायनानै गासिनावबो बिदिनो थांदोंमोन आरो आङो नेपालाव। खिन्थु आंनि खाफालानो गाज्रि, माने हामासै आरो, माने हामा होननानै बुंबाय। बेनिखायनो फैफिननांगौ जाबाय आरोना। दा डक्टरा मा होनो, हाखाला नामा बे मेगनखौ फाहामनो? डाक्टराथ' बुंनाय बायदिब्ला माने जोंनि नैबे हादोरावल' नङा, माने नेपालावबो बुंदों आरो बेखौ, बे मेगनखौ हानाय नङा होननानै। जोबोद दुखुनांथाव। नैबे समाव बिथां दावहारु बसुमतारीया गावनि मेगनखौ फाहामनो थाखाय गोबां गुबुन जायगायाव थांनानैबाबो फाहामनो नाजादोंमोन। खिन्थु आनफर्चुनेटलि डक्टरा हाया होननानै नैबे समाव फोरमायदोंनो। नोंथाङा जे मेगन खाना, बेनिफ्राय नोंथाङा माबायदि गानखौ गोसोआव लानानै मेथाइखौ खनो? जेनेबा आंनि बे मेथाइ खननाया जेनेबा आंहा बिदिनो जेनेबा लिरग्रा दङ। जायबा लिरो बियो आंनिनो बानायसो जायो। मुङा जाबाय निजोम बसुमतारी। बिथाङा आंखौ गोबां हेल्प खालामो। आं बिदिनो मेथाइखौ गोसोखाङो, खांनानै बिदिनो बेखौहाय लिरनो होयो आरो। लिरनो होनानै बे मेथाइखौ लिरनोसै। ओमफ्राय बिदिनो आङो उनावहाय बे आंखौ लिरनानै जेनेबा खोन्थायो आरो। खोनासंहोयो? औ, खोनासंहोयो। मेथाइआ ओरैबायदि होननानै। ओमफ्राय आं बेखौहाय मेथाइखौ उनावहाय माने
माबा खालामो आरो मा होनो टिउनखौ बानायो आरो टिउनखौ बानायो औ बानायनानै ओमफ्राय आं गाव रेडि जानानैहाय आं स्टुडिअआवहाय माबा खालामो आरो रेकर्डिं खालामो एकदम गोसोआव थाखायो नामा नोंथाङा बिदिनो गोसोआव लाखिनो जेसेबांहाय आं नाजायो आरो बिदिनो गोसोआव लाखिनो बुहुद नाजायो आङो नोंथाङा जे मेगन खानाब्लाबो नोंथांनि जे गसाया ओरैबायदि मिलौदो गारां हरबाय दा बे गिबि हिसाबै नोंथाङा सोरनि थुलुंगा मोननानै बेबायदि मेथाइ खननो लाजेनदोंमोन जेनेबा आंनि बे गुरुखौ होनदों आरोना बेखौ बेयो माने शिब सनवार होनो बेखौ बे माने नेपालि आरो गुबुन जाथि अब्लाबो बे जोंनि सुवाफोरनिनो अब्लाबो बियो माने गोबां माने हेल्प खालामो आंखौ माने बिनाव मा होनो गुबुन माने साननाय बिनि गोसोआव जेबो गैया आरो माने गोबां हेल्प खालामो आंखौ गोबां माबा खालामो बिदिनो हेल्प खालामो आरो बे मेथाइ खननायनिल' थुलुंगा होआखै आंनो जिउआव आंनो माबायदि थांना थानो माबायदि थांना थानो हागोन बे लामाखौबो दिन्थिदों आंनो स' बिथांखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद माने साबायखर बावो आरो रोजा रोजा साबायखर बावो बिथाङा आंखौ जोबोद हेल्प खालामो आं दिनै बेनि हेल्प खालामनायावनो आं दिनै बेसिम आं मेथाइ खननायाव माने आवगायबोदों बेनिफ्राय नोंथाङा क्लासिकेल लादोंमोन नामा औ क्लासिकेलाथ' बेजोंनो लादोंमोन आङो बिथांजोंनो लादों शिब सनवार नोंथाङा माबे समनिफ्राय गानखौ गिबि खनजेनदोंमोन आंनि बे मेथाइ खननायालाय बेयो 2016निफ्राय माने बिदिनो आङो स्टेज बायदिसिना फिसा ओरैनो माबाबाय थायोमोन आरो खनलाबाय थायोमोन ओमफ्राय 2018निफ्राय आं माने रेकर्डिंखौ जागायदों आरो 2018निफ्राय औ गिबियै नोंथाङा माबे समखौ रेकर्ड खालामजेननायमोन आंनि बे सङा साननाय गैयैयावनो जोंहा माने बे हारिनि माबा बे जेनेबा हारिनि जिथु सिचुवेसन बेखौहाय लानानै खनदों आरो आं हारिनि मेथाइ हारिनि आदसा नोंथाङा नैबे समाव बे हारिनि मेथाइखौ रायजो राजाफोरनो एसे खोनासंहोनो हागोन नामा औ हाय साननाय गैयैयावनो जोंहा सिमाङा बायफ्लेलांदों खौसे गैयैयावनो जोंहा थांखिया फेलें जादों सोलोंथाइ गैयैयावनो जोंहा गुबुनजों गादब जादों नाजादो बयबो खौसे जादों अनलायदो बुहुमाव सिनायथि जादों बर'फोर साननाय गैयैयावनो जोंहा बेनो आरोना गोजोननाय थाबाय जोबोद मिलौदो दावहारु बसुमतारीनि गाराङा निस्सय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आथिखालसिम नोंथाङा बेसेबां मेथाइ रिलिज खालामखो मेथाइ रिलिज खालामनायाथ' बिदिनो दोंनै जाबाय आरो दोंनै रिलिज जाबाय औ दोंनै रिलिज जाबाय जेनेबा बै दानि हारिनि बे जिथु खननाय बेखौबो खालामबाय ओमफ्राय दोंसे बिदिनो रक मेथाइ बेखौ खालामबाय आरो ओमफ्राय आरो दोंनै दंबावो बेयो जायाखै माने बुकिं जानानै दङ औ बेखौ आब' रिया ब्रह्मआ लादों एक्सेप्ट खालामदों स' बिथांखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होनो सानो मानो होनब्ला आं बिदि सानाखैमोन जे आंनि मेथाइखौहाय आब' रियाया एक्सेप्ट खालामगोन होननानै स' एक्सेप्ट खालामनायनि थाखाय जोबोद साबायखर बावबाय आब' बे गान रेकर्ड खालामनायाव बेसेबांसो फैसा खरस खालामनांगौ जायो दोंसे गानाव फैसा खरस खालामनायाथ' बिदिनो जोंनि जितु थांनायनि खरसाखौ लानानैहाय बिदिनो हारसिंबाथाय थाङो बिदिनो 6,000 माने बिदिनो हमना ला मेनुवेल लानानैहाय 8,000 थाङो आरो ओमफ्राय गावनि खरसाजोंहाय 10,000 थाङो आरो 10,000 औ बेनिफ्राय ओरैनो बेसेबांसो प्रफिट थायो ओरैनो गान दोंसे खनखांनायनि उनाव जोंनाथ' बिदिनो प्रफिट थाया जितु
थाइसे थाइनैयाथ' थाखायो माने जेनेबा बिदिनो बायसान्स 3000 4000 बिदिनो थायो आरो माने जों बारा नागिरबाबो जों माने बिदि मोना मानो होनबा जों दा गोदान जों एसेबां नागिरबाबो जाया माने जों आं सानो फैसानि जेबो माबा साना आं सानो आंनि मेथाइआ जिथु फेमास जानांगौ औ मानसिजों आं माने सिनाय जानांगौ आं बेखौल' सानो आरो आं बिदि माने बाराद्राय प्रफिट आं बिदि नागिरा आरो माने जोबोद मोजां बाथ्रा बुंबाय नैबे समाव दावहारु बसुमतारिया बिथाङा फैसाजों जेबो लेना देना गैया मात्र गावल'सो बे बुहुमाव मुंदांखा जानांगौ बेखौ बिथाङा नैबे समाव बुंलांबाय आरो बिथांनि जि सं बेखौ रिया ब्रह्मआबो लादों नैबे समाव रिया ब्रह्मआ जोबोद गोजौआव बर' सावथुननि बेलायाव जोबोद गोजौआव दावखोनाय सासे प्रडिउसार डाइरेक्टर दा बिथाङा नैबे दावहारु बसुमतारिनि संखौ एक्सेप्ट खालामदोंनो नैबे समाव बिथाङा फोरमायदों रिया ब्रह्मआ जे संखौ बायनानै लांबाय बे संखौ आङो नैबे समाव एसे खननो थाखाय आं नैबे समाव खालामनाय जाबाय गले गले जाखांफैबाय थायो नोंनि महरा सिमां मोगथां नुजाफैबाय थायो नों साया माया जानायाव लोंनायाव आंनि गोसो गोरबोआव खायसो खालामफैयो खोनाफा माफा नों मा बुंफैयो सिरि सिरि बेनो आरो आंनि मेथाइआ जोबोद गोजोननाय थाबाय मेथाइखौ लिरदों निजोम बसुमतारी आंनि बानायसोआनो आरो ओमफ्राय बेनि टिउना आं होदों आंनिनो टिउन आंनिनो माने गारां ओमफ्राय डाइरेक्टरा जाबाय अमर बर' औ जोबोद मोजां माने मिउजिक डाइरेक्टर मिउजिक होयो बिथांखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो मानो होनब्ला बिथाङा आंखौ जोबोद हेल्प खालामो माने गावनि न'खरनि बायदि आरो आंगोनि बायदि थाङोबा माने जोबोद माबा खालामो आरो आंखौ बेनिखायनो आङो दिनै बेसिम बे आदानि थाखायबो आङो बेसिम सफैदों आंनि मेथाइआ जानांगौ बे आदाया हेल्प होआमोनब्ला आंबो बेसेबां मोजाङै खालामनो हानाय नङामोन स' आदाखौ थेंक इउ नैबे समाव गोदान मेथाइ रिलिज खालामनो थाखाय आखायाव लाबावदों नामा लानायलाय लादों दायो माने लकडाउन नालाय बेखायनो जेबो माने खामानिखौनो मावनो हायाखै आरो खामानि माने बिदिनो आंनि खामानियालाय बिदिनो मेथाइ खननायानोसै आंनि जिउआनो मेथाइ खननायजोंनो माबा जेनेबा बिदिनो थांसिगोन आरो आं दा लादोंमोन ओमफ्राय नै साननैसो उनाव थांनो नंदोंमोन आं रेकर्डिं खालामनो ओमफ्राय समखौहाय बोथोरखौहाय नायनोसै माबायदि नोंथाङा जे मेगन खाना दा नोंथ' जेबो नुवा बे बुहुमाव मा दङ मा गैया आरो नोंथांनि मेन खामानिया मा होननानै सानो आरो नोंथाङा माबे खामानिखौ मावनानै नोंनि इयुन जिउखौ दैदेनलांनो नोंथाङा नैबे समाव सानो आंनि खामानियानो जाहैबाय आं मेथाइ खननानैनो आं आंनि जिउखौहाय मा होनो बारग'होनो सानो मानो होनबा लांनो सानो आरो बिदिनो जेनेबा आंथ' आलादायै माने दस्रायै बेलेग खामानि मावनो हालानो ओमफ्राय मेगनबो नुवा दा आङो मेगन नुनायब्लालाय माबा मोनसे खालामनो हागौमोन दा आङो हाजिरा खामला मावाबाबो फरायनो हागौमोन दाथ' आं बेफोरखौ खालामनो हाया मेगनबो नुला ओंखायनो आं सानो आं मेथाइ खननानैनो आं बे जिउखौहाय बिदिनो दैदेनलांनांसिगोन जे मेथाइ खननायनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि इयुन जिउखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय जिउआव माबाफोर प्लेनिं लादों नामा नोंथाङा प्लेन लानायाथ' बिदिनो लानाय जादों माने स्टुडिअ खालामनो होननानै सानदों आङो स्टुडिअ खुलिनो औ खुलिनो होननानै सानदों ओमफ्राय बिदिनो आरो आंहा माने न'खरावबो उसुबिदा नालाय माने जोबोद गोरिब माने रां रुफानि जोबोद आंखाल ओमफ्राय बिदिनो सानबाबो माने हायाखै आरो आं माबा खालामनो बिदिनो ओमफ्राय लासै बिदिनो सोरनिबाफोर मदद मोनोब्ला सोरनिबाफोर जितु एसे एनै अनसुंथाइ मोनोब्ला आङो स्टुडिअखौहाय खुलिनो हागोन होननानै सानो आरो जितु आं सानदों बे स्टुडिअखौ खुलिनो होननानै बे स्टुडिअखौ आं आंनि लाबा लाबनि थाखायल' आं खुलिनो सानाखै
मानो होनोब्ला जोंनि जिथु बिटिआर ओनसोलावहाय गोबां जिथु जाखांफुनाय मेथाइ खनगिरि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दङ बिसोरखौबो आं माने आंनि स्टुडिअनि गेजेरजोंहाय आं हेल्प खालामगोन आरो माने जेसेबां हायो आंबो हेल्प खालामनो नाजागोन बिथांमोनाबो आंनि स्टुडिअआव फैनानैहाय खननो हागोन आं बेखौ बुङो आरो जोबोद गोजोननाय थाबाय नैबे समाव दावहारु बसुमतारिया गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय नैबे समाव जोबोद मोजां थांखि लादों बिथाङा स्टुडिअ मोनसे खुलिनो नागिरदों जुदिहाय रायजो राजानि अनसायनाय मोनोबा बिथाङा स्टुडिअखौ खुलिनानै गावनि जिउखौ बेजोंनो बिथाङा नैबे समाव दैदेनलांनो थाखाय आखायाव लादों नोंथाङा जे स्टुडिअ खुलिनो नागिरदों बे स्टुडिअ खुलिनायाव बेसेबांसो रां खरस जागोन होननानै नोंथाङा सानो आंनि साननायावथ' बियो गोबां रां खरसा जागोन बेयाव माने बेयाव गासै थाङोबा माने खरसाया गासै थाङोबा माने 1.5 लाखसो थांगोन आरो 1.5 लाख औ माने बेखौ आङो गुबुनावबो सोंनानै लाखाबाय जायबा स्टुडिअ सालायग्रा बिसिनावबो सोंनानै आं लाखादों आচ্ছা दावहारु फंबाय नैबे समाव नोंथाङा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मायबाफोर अनसुंथाइ लुगैयो नामा औ बिदिनो जेनेबा आं माने आंथ' मेगन नुवा जाहैबाय नालाय जितु आं प्लेन खालामदों दा आङो मेगन नुवा हिसाबै जेनेबा आंथ' आंनि रांनि आंखालनि थाखाय आं जेबो माने बेखौ आं खालामनो हानाय नङा ओंखायनो आङो एमएलए जोंनि बिटिआरनि एमएलए इएम आरो गासैबो मन्थ्रिफोरनिसिम आं बेखौनो बुंनो लुगैयो जे आं अनसुंथाइ होनानै जितु आंनि स्टुडिअ बानायनाय जितु आंनि सिमां बेखौ जाफुंहोगोन होननानै आं खावलायो आरो नोंथांनि अनगायैबो जे गोबां माने मेगन खाना आखाइ खंगा बेफोरबायदि दङ नोंथाङा बिथांमोननि सायाव मा बुंनो सानो आं दायो बेखौनो बुंनो सानो जे आंथ' मेगन खाना ओमफ्राय दा बिसोरनि जानाय आं बेखौनो बुंनो सानो जे बिसोरखौहाय आं मेथाइ खनग्रा दा बिसोरनावबो आंनि बायदिनो मेथाइ खननायल' नङा गोबां माने टेलेन्ट दङ गोबां सोरबा फरायनाय सोरबा बिदिनो बायदि बायदि टेलेन्ट दङ बेखौहाय खालामनानै जेनेबा जों जिउखौहाय दैदेनलांनांगोन आरो माने जों गाबनानै जों सिन्था जानानै बिदि माबा खालामनानैहाय जों जोंनि जिउखौहाय जाहाथे ओरैनो बरबाद खालामनाङा आरो माने गावनाव जिहेतु जि टेलेन्ट दङ बेखौ माने खालामलांनो थाखाय आं बेखौनो खावलायो आरो आं दायोथ' आं जेबो खालामनो हाखाला मानो होनोब्ला आं मेगन खाना ओंखायनो आं बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोननि अननायजोंनो बा मददजोंनो आं आंनि जिउखौहाय दैदेनलांनो हागोन आं बेखौनो सानो आरो बेखायनो आं नोंथांमोनाव गासैनावबो जा हायो एसे एनै मदद बिनाय जाबाय जुदि नोंथांमोना आंखौ हेल्प खालामनो सानदोंब्ला बा हेफाजाब होनो सानदोंब्ला आंनि एकाउन्ट नाम्बारखौहाय स्क्रिनाव होनाय जागोन नोंथांमोना बे नाम्बारावहाय आंखौ जा हायो हेल्प होयोबानो जाबाय आं बेखौनो खावलायबाय गोजोननाय थाबाय नैबे समाव आङो दावहारु फंबायजों गोबां बाथ्रा सावरायबाय आरो बिथांनि जिउनि जारिमिननि सोमोन्दै आङो नैबे समाव सुंद'यैब्लाबो मिन्थिनानै मोनबाय आरो नैबे समाव दावहारु बसुमतारिया जोंनि बर' रायजो राजा बिथांमोननिफ्राय गासैनिफ्रायबो जि हायो 10 थाखा 20 थाखा 100निफ्राय जागायनानै एसे अनसुंथाइ लुबैदों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा नैबे समाव गावनि लाइफखौ दैदेनलांनो थाखाय स्टुडिअ खुलिनो नागिरदों बे स्टुडिअखौ खुलिनोब्ला गोबां रांनि गोनांथि जायो बेनिखायनो बिथाङा नैबे समाव गासैबो रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ लुबैदों जि हायो जोंनि बर' समाजाथ' नैबे समाव एसे गोजौ लेभेलाव दावगाबोबायानो दा बे लेखायै जोंनाव फोरोंगिरि दङ सावथुन मुलुगनि मानसिफोर दङ मन्त्रि एमएलए दङ बिथांमोना जुदि दावहारु बसुमतारिखौ एसे रां अनसुंथाइ होयोब्ला बिथांनि एकाउन्टआव गोबां माने रां जमा जागोन आरो बेजोंनो बिथाङा स्टुडिअखौ खुलिनो हागोन आरो बेबायदिनो बिथाङा गावनि लाइफखौ बिथाङा माने दैदेनलांनो हागोन स' आंनि खावलायनाय जे नोंथांमोना दावहारु बसुमतारिया जिहेतु मेगन खाना बिथांखौ अननानै नोंथांमोना एसे हेल्प होयो जाहाथे बिथाङा गावनि लाइफखौ दैदेनलांनायाव बेनि थाखाय आं नोंथांमोन गासैखौबो नैबे समाव आङो दावहारु बसुमतारिनि जानानै नैबे समाव आङो नोंथांमोनखौ खावलायहरबाय आङो नैबे समाव एकाउन्ट्स नाम्बारखौ नैबे समाव आङो स्क्रिनाव
होनाय जागोन नोंथांमोना बे स्क्रिनाव थांनानै एकाउन्ट्स नाम्बाराव जाहाथे एसे अनसुंथाइ हरो बेनि थाखाय आं नोंथांमोन गासैखौबो नैबे समाव आङो खावलायहरनाय जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हन्डा कम्पानिनि स्कुटि सालायना ओजों थांनोलै आगै